Hello guys, welcome back to my channel. After a long time, गोबाव समनि उनाव आं दिनै ओरैनो भिडिअ बानायनो थाखाय लादों मानोना बोथोरा बरिया जाना दङ। अखायाबो मैयानिफ्रायनो हागासिनो दङ, लोगोसे बोथोराबो गरमद्राय मोनाखै, थान्दाद्राय नङा, जेनेबा नर्मेल आरो ना, थानो मोजां जादों। खेबसे नायनो हागोन नों, खोलो खोलो बार बारगासिनो, अखाबो थाइफ्रिगासिनो, माने अखाया जर हालाय लासै हालाय हागासिनो दं। दा भिडिअ बानायथाराखै नालाय ओरैनो दिनै आङो मोनसे भिडिअ बानायनाय बायदि जाहैबाय। आं सानगासिनो भिडिअ बानायफिननो इउटुबाव होफिननो, नाथाय चेनेलाथ' दा थैनासो दं नालाय, भिडिअ बानायबाबोथ' भिउस फैखानाय नङा। दा आरो मा जागोन, आङो भिडिअखौ माने हमना मोनाखै आरो। मानोना आं मोनसे कन्टेन्ट बा जेनेबा ब्लग टाइप बानायब्लाबो आंहा माने टाइम बारा मिलाया, आरो माला आं बानायबायानो दे ब्लग टाइप, नाथाय बे रुटिनानो आंनिया सेम रुटिन जाबाय थागोन। अब्ला बेखौनो आं बोरै मोनसे सेम रुटिनखौनो आं बोरै माने ब्लग हिसाबै देखायबाय थानो आरो। मानोना आं डिउटि खालामनांगौ जायोना, बेनि थाखायनो आं माने बेरायनोबो मोना मानोबो मोना। अबयसे आं न'आव थांदोंमोन, न'आव थांनायाव आं एसे गोसोबा बानायनो हागौमोन, नाथाय आङो माने जस फैयासै बारा बानायनो। मानोना समजों लोगोसे जसाबो एसे सोलायलाङो। बिदि नङा जे आं भिडिअ बानायनो बायो, नाथाय आं भिडिअ बानायनो मोजां मोनो। खिन्थु आं दा बेयाव माने फुल टाइम जिहेथु आं गैया बे भिडिअ बानायनायाव, बेनिखायनो आं दा माने बेयाव माने इमान इनारजि आरो एफर्टखौ आं माने बांद्राय इदि होनो गोसो जायाखै, मानोना गुबुन खामानिबो थायो नालाय। अब्लाबो आं माने गोसो जायो भिडिअ बानायनो सम सम, आरो बे आंनि माने चाइल्डहुड ड्रिमखामोन नालाय, माने फिल्म मेकिं एसे गोसो दंमोन। मानोना आं निजि माने फिल्म नायग्रा मानसि नालाय, फिल्म मोजां मोनग्रा मानसि आं, बेनिखायनो फिल्म बानायनोबो गोसो जानानै आङो आगोलाव फिल्मबो गोबां सर्ट फिल्मबो बानायबाय। लोगोसे आङो ओरैनो गुबुननि फिल्मावबो ओरैनो माने एसिसटेन्ट हिसाबैबो थाबाय, एसे गावनि एक्सपिरियेन्सनि थाखाय आरोना। दा आं माने बेलेग जबाव नांथाबना थानायनि थाखाय आं माने बेयाव टाइम होनो हायाखै। मानोना बे जाय जबाव दङ आं, बेबो मोनसे माने बिदि बिन्दास फ्रिदम टाइप नङा, जेनेबा सिभिल जब नङा नालाय। बेनिखायनो आं माने बिदि फ्रि टाइम बा बिदि लाइफ स्टाइलखौ आं बारा देखायबाय थानो हाया आरोना। जिखिनि जाया मा खालामनो, आं दा नै बरिया सामफुआव उन्दुबाय। सामफुआव माने मैया हराव आङो डिउटि दंमोन नालाय, मैया हराव डिउटि दंमोन, ओमफ्राय सानाव उन्दुनानै आं दा जेनेबा बेलासियाव सिखारनानै आं दसे एसे एक्सारसाइस खालामनो थांबाय जिमाव। थांनानै दुगैबाय, दुगैनानै दा एसे बेलासिनि मोनाबिलिनि बार जाबाय बे रुम सिङावनो आरोना। टाइमा दा बेसे जाखो र' मबाइलाव नायनोसै आं खेबसे। दा समा जाहैबाय 5:50, आरो बेयाव माने एसे लेट मोनायो। जोंनि आसाम बा जोंनि माबायाव जेनेबा 6टा 6:30यावनो दानिया मोनायो नालाय, बेयाव माने 7टा बारनानैसो मोनायो आरोना। जेब्ला जोंनि जा बाक्सा बा जोंनि आसामाव 6टासोआवनो मोनायोमोन, बेयाव माने 7टायावसो मोनायोमोन, 7टा 8:30यावसो। दाबो बेबायदिनो सेम। खिन्थु दिनै एसे बोथोरा माने दोमैलु माने अखा हाबाय थानायखाय एसे खोमसि जादों माने बोथोरा, एसे मोनाब्लि। बे जाबाय जोंनि रुम। बेयाव माने जोङो 3 थायो, नाथाय आंनि जा रुममेट बिसोर जाबाय सिनियर गोजा। सासे थांदों सुटियाव थांदों, आरो सासे थांदों टिडिआव माने जाहैबाय टेम्परारि डिउटि। बियो माबा थायो, जम्मु एन्ड काश्मीराव थांदों टिडिआव टेम्परारि डिउटियाव। स' बेनोसै आरो लाइफआ दासान्दि, मा बुंनो आरो। नायनोसै र' भिडिअखौ सम सम बिदिनो होबाय थानांसिगोन। मानोना इमान बुरजा साबस्क्राइबार दं, 11K साबस्क्राइबार। आङो माने खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनानै आगोलो इमान बुरजा साबस्क्राइबार खालामनानै दा माने जेरै भिडिअ होआ, ओरैनो माने चेनेला थालांनाय बायदि जाहैबाय आरोना। दा बे भिडिअआवबोथ' भिउस फैनाय नङा, मानोना चेनेलाथ' अलरेडि डेड। अब्लाबो आं जास्ट बेखौ साननानैनो आं होखादो, मानसिफोरा बारा नायखानाय नङा नालाय, आं जाला मोनला बुंनो हागोन होननानै। सरि। अब्ला आं दसे ओरैनो जना थानोसै। बाय बाय।